पाकिस्तानी ग्वादार जाहाज गाथोनाव गिख्रंथाव अर आरो गोसोम उखुन्दै। गिख्रंथाव अरजों खामजानानै गंजिनै जाहाज आरो गोबां दोहोन खहा। पाकिस्तानी बेलकिस्तानाव बे गिख्रंथाव जाथाया थांनाय मोनाबिलिनि समाव मिथिस्लाब मोनै जायो। खौरांनि बादिब्ला बे जाहाज गाथोनाव गंसे थाव दिफुबो दंमोन आरो बे थाव दिफुआवनो अर नांनानै बेबायदि गिदिर गिख्रंथाव जाथाया जायो। थाव दिफुनि मेसिनाव मिथिस्लाब मोनै अर नांनायजों बे गिख्रंथाव जाथाया जायो होननानै मिथिहोबावदों। नाथाय अरा माबोरै नांनो मोनखो बेनि जाहोनखौसो दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बेबायदि हरखाबै गिख्रंथाव अर खामनायखौ लानानै साखाथिनि सुबुंफ्रा खोब गोमोदों आरो गोबां दोहोनफोर खहा जानायखौबो फोरमायदों। पाकिस्तानी ग्वादार जाहाज गाथोनाव गिख्रंथाव अर आरो गोसोम उखुन्दै। गिख्रंथाव अरजों खामजानानै गंजिनै जाहाज आरो गोबां दोहोन खहा। पाकिस्तानी बेलकिस्तानाव बे गिख्रंथाव जाथाया थांनाय मोनाबिलिनि समाव मिथिस्लाब मोनै जायो। खौरांनि बादिब्ला बे जाहाज गाथोनाव गंसे थाव दिफुबो दंमोन आरो बे थाव दिफुआवनो अर नांनानै बेबायदि गिदिर गिख्रंथाव जाथाया जायो। थाव दिफुनि मेसिनाव मिथिस्लाब मोनै अर नांनायजों बे गिख्रंथाव जाथाया जायो होननानै मिथिहोबावदों। नाथाय अरा माबोरै नांनो मोनखो बेनि जाहोनखौसो दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बेबायदि हरखाबै गिख्रंथाव अर खामनायखौ लानानै साखाथिनि सुबुंफ्रा खोब गोमोदों आरो गोबां दोहोनफोर खहा जानायखौबो फोरमायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।